Hello everyone, लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो जोङो दा नै थांगासिनो दङ सासे एक्टरखौहाय लोगो हमहैगोन आङो खाथिनिनोखा जोंनि न' खाथिनिनो ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय बियो सोर जागोन दा नुगोन नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंहाय नायलांबाय थाबानो जाबाय दा जों बिदिब्ला थांबाय थानोसै नै जों दा आइ-पोवालिनि पिकनिक स्पटआवहाय फैदों नै एक्टराबो थांगासिनो दं जोंना सिगां दैया नै दै दङ नै एसे थांगासिनो दं एक्टरा लोगोफोर जों दा आइ-पोवालि पिकनिक स्पटआवहाय फैदों आं खाथिब्लाबो फैफेरनाय जायाखैमोन दिनै फार्स्ट टाइम नायदो सिनायनाय लोगो मोननो हागौ नै जोङो दा एन्ट्रि जाबाय ओमफ्राय थाल गैया नै बे एक्टरा दा मेगनखौनो देखायगोन आङो बैग्रि बिफां गोजाखा नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय दा नुगोन लोगोफोर नै जों दा सफैबाय आइ-पोवालि पिकनिक स्पटआवहाय ओमफ्राय नै बैग्रि बिफां गोजाखा बैग्रि जानानै थांसै एसे माने एसे टाइम पास खालामसै जोङो नोंथांमोना नायनो एक्साइटेड ना जों सोर एक्टरखौ लोगो हमफैदों आंना गाराङानो जालालै लोगोफोर ओंखायनो रायज्लायनो एसे उसुबिदा जाबाय दाबो मोजां जायाखै गगा मोननायानो गारां फरायजोबनाय गाराङानो बायजोब्बाय लोगोफोरजों दा नै लकेसनाव सफैबाय नायलांबाय था लोगोफोर आंनि ब्लगखौहाय नै दै दङ बैथिंहाय ओमफ्राय जों दा एसे फट' लानानै थांसै जोङो दा पिकनिक स्पटआव सफैबाय नै लोगोफोर नै जों दा पिकनिक स्पटआव सफैबाय नै सोर एक्टर बियो नायदो नै बयबो सिनायखागोन जोंहा बयबो सिनायखायो नैथिं दङ नानिमोनखौबो सिनायखागोन जों दा एसे बेरायनानै फट' लानानै थांफिनसै लोगोफोरजों दा सफैबाय एसे बेरायनो फैदोंमोन ओमफ्राय आङो एसे सासे एक्टर जोंनि लकेलनिनो बेखौ लोगो हमनो फैदोंमोन खाथिनिनोखा ओमफ्राय नै नुबायना लोगोफोर सोर बयबो सिनायखायो बयजोंबो मिन्थिजाखानायखा ओमफ्राय दा जोङो एसे बेरायनानैहाय फट' लानानै थांसै आरो एसे बुंहरदो आंनि चेनेलावहाय गिबियावनो गोदान बोसोराव फैखाबाय नालाय बयनोबो गोजोननाय बावहरग्रोबाय गोदान बोसोरनि बे बाजैनि इस्टि फेमिलि ब्लग चेनेलनिफ्रायहाय ओमफ्राय दा माने बेहाय बाजैजों ओरै लोगो मोनलायबाय ओमफ्राय पिकनिक स्पट बे आइ-पोवालिनि बे मानसिफ्रा फैलायो मोजाङानो जायगाया नोंथांमोनाव फैनो हागोन दा सोरबा फेमिलिजों फैयो सोरबा बिदिनो सेंग्राफोर सिख्लाफोर फैयो जायगाखौ नायनो लुबैदोंब्ला फैनो हागोन आइ-पोवालियावहाय ओमफ्राय दा बाजैया ब्लग बानायबाय थायो जोंनिया इस्टि फेमिलि ब्लग मोनसे दं बेनि चेनेला ओमफ्राय मोनसे अफिसियेल चेनेल दङ इएन प्रडाक्सनावबो नोंथांमोना साबस्क्राइब खालाम बेखौबो साबस्क्राइब खालाम मोननैखौबो साबस्क्राइब खालामना ला बै इएन प्रडाक्सनाव नोंथांमोना सर्ट्स भिडिअ ओमफ्राय बिदिनो दा माखासे एलबामफोरबो बानायनो थाखायहाय बाजैमोना दा थिग खालामदों नोंथांमोना बेहाय नुनो मोनगोन ओमफ्राय आंखौबो नुबाय थागोन आरो इएन प्रडाक्सनावहाय ओमफ्राय बेनाबो सान अफ बड'लेण्ड दं चेनेल दं राइडार्सबो ओमफ्राय बिथाङा एक्टरबो आरो ओमफ्राय बयबो सिनायखागोन बेखौहाय साबस्क्राइब खालामनो हागोन आंनि चेनेलखौबो गाज्रि मोनाब्ला सान अफ बड'लेण्ड नै नामा बेनो नै लोगोफोर सान अफ बड'लेण्ड नोंथांमोना बयबो बिनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर जोङो दा नै एसे बेरायनानैहाय थांसै फट' लानानै नै नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर भिउफोरखौहाय दैबो दङ गोदो बिदिब्ला जों बेरायनोसै नानिमोनबो दङ ओमफ्राय जोंहा बिथुबो दङ ओमफ्राय ओरै एक्टर थाबाय जोंहा ओमफ्राय बाबु दङ नै भिउफोरा ओरैबायदि मोजां लोगोफोर फैनो हागोन खाथिखा जोंनि थुक्राझार खाथि आइ-पोवालियावहाय नै लोगोफोरजों दा थांनोसै एसे नै नावबो दंलायो ओमफ्राय दै दङ बिराद मोजां आरोना जायगाया
ओमफ्राय जोंनि खाथिखा बियो थुक्राझार आइफवालि नोंसोरबो बेरायफैनो हागोन लोगोफोर खाथिखा लोगोफोरनो जों दा थांगासिनो दं दैयावहाय एसे नायनोसै नै लोगोफोर बटिंबो खालामनो हागोन नावबो दङ बे समायनाखा लोगोफोर जायगाया फैनो हागोन पिकनिक जानो नायबानो जाबाय नै जेरैबो दै गोजा नै बिवा बरियाखा लोगोफोर जायगाया फैनो हागोन खाथिनिफ्रा थुक्राझार खाथिखा नै जोंनि खाथि जाखायो फट' लागासिनो नै साफा साफा फट' लागासिनो जोङो जोंनि नावबो दं लोगोफोर बटिंबो खालामनो हायो नै भिउफोरा मोजांथार बरियाखा भिउआ नै हनै जोंना एक्टरा फट' लादों एसे खोमसि आं नुबाय मोनानायखायनो मोनानानै फैद्रायनाय जादोंना जोङो नै बाबु मोना एसे बटिं खालामबाय बेखौनो एसे नेदों जोङो नै मोजां हमथा बिथ' मोजां हमथा हारसिंसो दोनबावदों हनै जा खुसि बाबुआ गाखोनो मोननानै बिथ' गोलैजानो गिलायलाङो आङो नै भिउफोरा लोगोफोर जा मोजांखा फैदो सोरबा पिकनिक जानो गोसोब्ला दैयाबो गोथां नुलायखादों लोगोफोर नै मोनाबाय जों दा न'आव थांफिननोसै जों एसे बेलासिनानैसो फैखादोंमोन लोगोफोर जों दा न'आव थांफिननोसै नै मोनाबायबो जों एसे बेलासिनानैसो फैखादोंमोन नालाय ओमफ्राय दा जों थांफिननोसै बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक साबस्क्राइब आरो शेयार खालामनो दाबाव जों दा थांनोसै बिदिब्ला बाय बाय